हेलौ लोगोफोर आंनि बे सोरां मिक्स चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बराय हरबाय। नै खासि लाबाय आरोना माइ हानोसै दिनै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे नोंथांमोनाबो माइ हानायखौ आरोना देखायलांगोन नोंथांमोनखौ। नै थांबाय थादों लामाजोंहाय लोगोफोर माइ बारियाव मोनफैबाय आरोना माइ हानोसै एबार बिदि मोनबाय आरोना लोगोफोर। नै जोंना आइया हाना थांबाय एसे जात्रा खालामबाय आरोना दहाय, ओमफ्राय दा जों हानोसै। ओमफ्राय बिथिं सानै हागासिनो दङ सिस्टार आरो जोंना मादै आरोना। जोंना मादै हादों बदल बिसानोबो हाना हैनांसिगोन आरोना जोंहा। ओमफ्राय बदल हालायदों न'नैजों आरोना। मोनद्रायबा हामा जायोमोननो जामारनो खोरैनो मोनद्रायबा खोरैनो एसे खोरैदोंनो आरोना लोगोफोर मोनद्रायदो एसे। नै सिस्टारा हाबाय जोंना मादैया हादों आरोना। ओमफ्राय हानोसै लोगोफोर स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर हानोसै आरोना। नै बिथा सागोन आरो बजा सागोन लोगोफोर। जोंनिजों गासैबो बजा सायो आरोना लोगोफोर। मोथि हाबा टाइम लायोना बिराद फिसा फिसा हाबा टाइम लायो, ओंखायनो बजासो हानाय जायो लोगोफोर। बजा हाबा आइ होयो खामानिया, ओमफ्राय थाब जोबो आरोना, ओंखायनो जोंनिया बजा हायो आरो। पानसा बानायबायनो हानोसै आरोना लोगो। लोगोफोर माइ हानाया जोबथ'बाय आरोना लोगोफोर, गरमाबो बाराद्राय। हेलौ लोगोफोर दिनै खोथिया फोनोसै आरोना लोगोफोर। नै बेयावहाय फोगोन लाबोखाबाय। देखायनोसै नोंथांमोनखौ माबोरै जानानै दङ खोथियाया गाजालिफोरखौ आरोना लोगोफोर। ओइ देखौ नै लोगोफोर बिदि जाबाय आरोना, बिदि जाबानो फोनांगौ। बिनिफ्राय आरो गोलावद्राय जायोब्ला हेबजोबो आरोना लोगोफोर, फोनो हाया जायो। बेनो आरोना लोगोफोर, दा बेखौ फोनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों। लोगोफोर लाबाय आरोना। लोगोफोर जोब्बाय फोनाया, कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर फोनाया। ओंखायनो दा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। बाय बाय आरोना, बाय बाय लोगोफोर। थांसै दानिया न'आवहाय, गरमथार।